चैनल पिन कनसिबाम दायो नोंथांमोना बयबो नायगासिनो दङ बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव दा एक्चुअली गोबां कमेन्ट्स फैगासिनो दङ जे दा BTC फरेस्टनि एग्जाम डेटआ माब्ला एबा एग्जामा बे दानाव जागोन ना जाला थ' बेनि सायाव आं नोंथांमोना फोरमायगोन बेनिफ्राय कलेज लेभेलाव माबायदि आपडेट सफैदों बेनि सायाव आं फोरमायगोन दा गोबांथार स्टुडेन्टसफ्रा पास जाना दङ गासै 26,000 पास जादों नाथाय पस्टआ अनलि 157 पस्टआ दङ दा फरेस्टार ग्रेड 1 आव साख्रि मोननो मोनसे पस्टआव 170 प्लास स्टुडेन्टआ एग्जाम लिरगोन आरो बेराफारसेथिं फरेस्ट गार्डआव मोनसे पस्टआव साख्रि मोननो स्टुडेन्टसा 150 प्लास एग्जाम होगोन अब्ला सानदो काटअफआ माबायदि थांगोन देन बेनिफ्राय सेकेन्ड आपडेट जाबाय BTC हेल्थ डिपार्टमेन्टआव गोदान पस्ट फिन कनसेप्टआव बिथाङा दिनै फोसावबावबाय दा नटिफिकेसनखौ थाबैनो CSB आव होसिगोन होननानै बिथाङा फोरमायदों दा बेनि सायाव जों कभार खालामगोन दा मोनसे खावलायनाय भिडिअ नायग्रोजोब नोंथांमोना अब्लासो बुजिगोन आरो जाय नोंथांमोना नैबे आंनि बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला मानोना गोबां साख्रि फैसिगोन बारा गोबाव गैला आसामावबो आरो लोगोसे BTC आवबो साख्रि फैगासिनो दङ दा जिखुनु जाया BTC आरो लोगोसे कार्बि आंलं दिमा हासाव गासैबो काउन्सिलखौ लानानै आसामाव गासै 2 लाख साख्रि होगोन आरो बै 2 लाखआ 5 बोसोराव कमप्लिट जागोन दानो नङा लासै लासै गासैबो माने एसे एसे होलांबाय थागोन आरो दा जियानो जा जों थांनो पर्टेल CSB आव दा जों फैबाय CSB आव आरो फैनाय लोगो लोगो जों गोबां आसा खालामदोंमोन कि माने एग्जामा बे दानाव जागोन होननानै एक्चुअली बे दानाव दायो नेक्स्ट सानडे होनोब्ला स' नेक्स्ट सानडे 30 थ' 30 आगस्टआव माने सानडे गोग्लैयो नाथाय बे एग्जाम जाला डेट मिन्स मा बे आगस्ट दानाव एग्जामा जाला दे बेयो रोखा जाबाय मानोना जुदि एग्जाम जानायमोनब्ला दाहालागै अफिसियेल नटिसआ बाव होसिगौमोन आरो मेन बाथ्रा जाबाय जिनेखि कलेज लेभेलाव आंनि लोगोफोर लेक्चारार मावगासिनो थ' बिथांमोना दासिमबो जेबो आपडेट फैयाखै होननानै बिथांमोना आंनो खोन्थाबाय थ' बेखायनो बे आगस्ट दानाव एग्जामा जानाय चान्सआ गैला बियो रोखा जाबाय दा एक्चुअलि मोजां जादों मानोना नोंथांमोना फरायनो चान्स मोनदों अके दा फरायनोबा नोंथांमोना मा 85 निफ्राय बे 90 नि गेजेराव मार्क्स लाबासो आं सानो बाइबा टेस्टआव चान्स दङ आरो अके दा बेखायनो मोजां सान सिलेबासखौ फल' खालामबाय था आरो फरायबाय था दा एग्जाम जायोब्ला माब्ला जागोन दा सेप्टेम्बराव 6 सेप्टेम्बराव जोंहा CTET एग्जाम दङ अके बे CTET एग्जामा गुवाहाटीआव जानो हागौ जोंनि लकेलावथ' जानाय नङागोन गुवाहाटीआव जानो हागौ अब्ला बे CTET एग्जामा जेनेखि फरेस्टार आरो फरेस्ट गार्ड पास जानायफोराबो CTET खौ होनो हागौ दा खोथाया जाहैबाय CTET आ सेन्ट्रेलनि नाथाय BTC आ काउन्सिलनि अब्ला CSB आ 6 सेप्टेम्बराव एग्जाम लामारगोन नामा BTC नि फरेस्ट गार्डखौ एबा फरेस्टारखौ बे मोनसे कुइसन थाबाय थ' बोरैबा लानोबो हागौ बेखायनो जिखुनु जाया आंनि सर्सआव मोननाया सेप्टेम्बरावसो माने जासिगोन जेरै हमना ला 6 नङाबा नैबे 13 आवहाय जानो हागौ आरो जुदि CSB आ लायोबा बेनिफ्राय आरोबाव अक्ट'बराव बाइबा टेस्ट लानानै अक्ट'बर आरो नभेम्बराव बिनि गेजेराव साख्रिखौ बिथांमोना होनो हागौ मानोना मानि थाखाय होनो हागौ होनोब्ला नैबे नभेम्बर आरो अक्ट'बराव मानि थाखाय होनांगौ होनोबा गोदान CSB आव अफिसियेल नटिस होगोन बेनो जाबाय हेल्थ डिपार्टमेन्टआव आरो लोगोसे PNRD आव आरो गुबुन गुबुन स्पर्ट्स एक्सारसाइजआव होगोन अब्ला थ' बिथांमोना बे जिनेखि दा कारेन्ट अनगयिं साख्रि फरेस्टाराव बेखौ साख्रिखौ होग्रोनांगोन ना होमबासो नेक्स्ट प्रसेसआव थांनो हागोन बेनो जाबाय ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 आव दा आं बेखौ मानो बुंदों होनोब्ला बिथाङा मैया एबा दिनै माने आङो जास्ट भिडिअखौ रेकर्ड खालामनाय टाइमावहाय आपल'ड खालामासै दा जिखुनु जाया बिथाङा खननै बुंबाय दाख्लैबो बुंबाय आरो दिनैबो बुंबावदों 450 पस्टआ हेल्थआव दङ बेनि गेजेराव 80 जन डक्टर्सखौ आसामनिफ्राय हरगोन बेनिफ्राय ANM हमना ला 150 नि खाथियाव फैगोन स्टाफ नार्स थागोन 100 नि खाथियाव दा गोबांथार बेनिफ्राय ग्रेड 3 टेक्निकेल अके ग्रेड 3 टेक्निकेल बेनिफ्राय NT माने नन टेक्निकेल ग्रेड 3 आव थागोन दा ग्रेड 3 होनोबा टेक्निकेलाव मा पस्ट थायो फार्मासिस्ट थाबाय लेब टेक्निशियान्स थाबाय रेडियोग्राफार थाबाय एक्सरे टेक्निशियान थाबाय बेनिफ्राय ओरैहाय थाबाय गोबांथार माने CSSD बो थायो आरो बेनिफ्राय गोबां रोखोमनि दङ आं बेखौ बुंजोबला जिखुनु जाया टेक्निकेलाव थाबाय आरो लोगोसे इनक्लुडिं स्टाफ नार्सबो थाबाय दा जियानो जा बे थाबाय बेनिफ्राय नन टेक्निकेलाव थाबाय जोंहा हमना ला एकाउन्टेन्ट थाबाय बेनिफ्राय जुनियर एसिस्टेन्ट थाबाय बेनिफ्राय LD थाबाय LDA थाबाय देन बेनिफ्राय एकाउन्टेन्ट जों बेखौ बुंखाबाय देन बेनिफ्राय गुबुन गुबुन पस्ट थाबावो आरो ग्रेड 3 लेभेलाव आरो बे ग्रेड 3 लेभेला हेल्थआव अफिसियेल माने टाइमाव अफिसाव बिसोरो खामानि मावो जेरैहाय
जइन्ट डाइरेक्टर अफिस थाबाय अके बेवहाय ग्रेड 3 नांगौ जायो LD नांगौ जायो जुनियर एसिस्टेन्ट एकाउन्टेन्ट नांगौ जायो आरो सिभिल हस्पिटालाव अके सिभिल हस्पिटालाव जेनिखि जोंहा एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिं थायो बेवहाय माने ग्रेड 3 फ्रा जिरायो लोगोसे ग्रेड 4 आबो जिरायो जेरै ग्रेड 4 होनोबा थागोन पियन थागोन अफिस पियन थागोन सकिदार थागोन वार्ड बय गार्ल थागोन बेनिफ्राय सुइपार थागोन बेनिफ्राय जेनेरेल ग्रेड 4 बो थायो स' बिथांमोना बे पस्टआव माने साख्रि मोनगोन आरो दा बेखायनो बुंदों कि माने EM बिथाङा बुंदों देरहासार बसुमतारी बिथां EM आ बुंदों कि माने हेल्थआव दा बावैनो अफिसियेल नटिस होगोन होनना बुंदों आरो बेखौ 2 मान्थ्सनि गेजेरावनो अके 2 मान्थ्सनि गेजेरावनो साख्रिखौ एपइन्टमेन्टखौ होगोन होननानै बिथांमोना बुंदों डेट मिन्स मा गासैबो रेडि जाजोब्बाय होनना बुंदों आरो लोगोसे थाबैनो अफिसियेल नटिस होनानै इन्टारभिउ लानानै ग्रेड 3 ग्रेड 4 खौ BTC आ हेल्थआव होगोन होनना बुंदों दा बेनो बेखायनो बयबो नोंथांमोना रेडि जादों नाथाय फरेस्टनि एग्जाम डेटआ सेप्टेम्बरावसो जानाया बियो रोखासै